आङो थांदोंमोन थुक्राझारावहाय थांदोंमोन आङो बेंकआव थांनायावहाय लामायाव थाबायनो हायिखाय आङो आथिं रुइनायखाय बेटारि गारियाव गाखोदोंमोन। बेटारि गारियाव गाखोनायावहाय बोरै सालायखो बेटारि सालायग्रा ड्राइभारा फख्रियावसो ज्राव। दा आङो आन्दाज मोनाखिसै बेयावनो सिरि। बे मानसि आं थैहाबनायावहाय मानसिफोरा बुंबायनो बोखांदो बे बुरैखौ बोखांदो होनना रावबो बोखाङा। बा बोखाङिखाय आं दास गैलिया आरो जेबो लर सर गैले। आं सिमां बायदि मोनबाय आरो थैहाबनायावहाय मानसिया गोबां जुथुमनाय नुबाय आरो गोबां जुथुमनायावहाय बे गुफुर सासे न' गंसेयावहाय मोदानलायनाय नुबाय आङो। मोदानलायना नुनायखाय आरफ' ओमफ्राय जिसुखौ नुबाय आरो ओमफ्राय फांसे बिफां नुदों आरो एखे फिथाइ थायनाय नुदों आरो सिंहासनावहाय। बेखौ आरफ'जों जिसुजों हालेलुया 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 होनदों। बेखौहाय आङो नुखादों आरो ओमफ्राय नुनायावहाय मानसिफोरखौहाय सायख'बाय आरो गुफुर नाखौहाय हाबहोजोब्बाय। ओमफ्राय हाबहोजोबनानैहाय नै फैनायसै गुबुनफ्रा बे संसाराव थासान्दि फाख्रा फाख्रि गोसोम गुफुर बिसोरो फैबावनायसै फाख्रा फाख्रिफ्रा। बिसोरखौ बुंबाय ओइ नोंसोरो बिबिसारायाव गोग्लैग्रा फैफिननांबाय। ओइ नों बिमा बिफाखौ अननो रोङि फैफिनबाय। ओइ नोङो राग जोंग्रा फैफिनबाय। ओइ नोङो निसा बुस्थु जाग्रा सोबग्रा बे फैफिनबाय। ओइ नोङो संसाराव थगायग्रा फैफिनबाय। ओइ नोङो हा सिमना नाग्रा फैफिनबाय। एकदमै जा फैदों आरो फैदों फारि फैनायावहाय फंसे आं गोबां बेफोरखौहाय गोसोआव थाब्ला नामाखौ लिरनानै लानो हाजोबनायमोन आरो बे बेसेबां पाप मावदों बेफोरखौ बुंजोबदों। ओमफ्राय बिसोरो सासेबो हाबनो हायाखिसै। बेनिफ्राय आं लासै आंखौ गोजानाव हारसिङैल' दोनखादों आरो ओमफ्राय लासै थांबाय आङो। थांनानै आङो दरखंआवल' जिरायनो मोनबाय। ओमफ्राय आंखौ थांबो होनाखिसै नोङो फैबो होनाखिसै दरखंआव थाबाय आङो। ओमफ्राय बिसोरनि हालेलुया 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 एकदम जिसुजों आरफ'जों ओमफ्राय फांसे बिफां दङ फिथाइ थायनाय आफेल बायदि जा हालेलुया हालेलुया बे बिफांखौ फिथाइखौ दांदों जादों हालेलुया हालेलुया जिसुआबो गेजेराव थादों। ओमफ्राय बेखौहाय नायै आङो मेगन मेख्रिसेयावनो ओरै सामोखां दिन्थिबावबाय। सामोखां दिन्थिनानै एखे नोरोगावसो लांबाय आंखौहाय गिर जोंब्लावजोबदों। एखे मानसिफ्रा गाबख्रावदों आयाव होननानै एखे सि गैया मुं गैया एखे सिमब्रिलायदों ग्रं आंनियाबो गोग्लैथारहैनोसै। ओमफ्राय आं बे नोरोगनि खाथियावहाय खुग्लुबनानै आं खमा बिबाय आं आफा आं नोंनि फिसा जाबायमोन इसेबां बोसोर आं नोंखौ फोथायदोंमोन दासो आंखौ नोरोगाव गारनायसै आङो नोरोगाव थाङा आफा आंखौ लामा दिन्थिनानै होदो आफा आं थाङा आंनि पापखौ नों क्षमा होदो आं थाङा आफा आं थाङा होननानै आङो खुग्लुबनानै बिबाय। आरो मेगन मेख्रिसेयावनो बे लामाखौहाय ओरै सामोखां दिन्थिबाय। गोथै बारियावहाय लांबावबाय आंखौहाय समायना गोथै बारियाव दोनहैबाय। बा गोथै बारियाव थाहैनानै एखे गथै प्रिथिनि मानसिफ्रा एखे हाथाय बायदि थांलाय फैलाय गोदाव सोराव। नाथाय जोंनिया खृष्टानफोरनिया एखे क्रुसाव सानजा मोखां जिरायनानै क्रुसावहाय ओरै दैनानै ओरै नायहरदों आरो जिसुखौहाय माला फैनाय नै गोरलैनिफ्राय गेदेरनिफ्राय गोरलैसिम माबायदि नायनाय गोरलै बिबार नायनाय ना दिखुरा नायनाय ना जोहोलाव नायनाय ना सिख्ला नायनाय ना बुरै नायनाय ना बोराय नायनाय एकदम जोंनिया थैलाबो सिन्था गैया एकदम क्रुसाव दैनानै सानजा मोखां जानानै जा गोजौआव नायग्रोबाय थादों।
बेनिफ्राय है न'आव थांनायसै आं होननानै ओरै गिदिंहां जाब्ला सानजा मोखां दिन्थिबावबाय आंखौहाय बेसेबा समायना रमायना एखे मोदानलायनाय न' नुहोबावबाय आं ग्रं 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 थांनोसै आङो समायना रमायना गोजोन गोजोन थांब्ला थाबायगासिनो दंसै आं लासै लासै ओमफ्राय गेटआवहाय नुहोबाय मानसि आरो हबायदिबो नुयो जिसु बायदिबो नुयो नोङो थांफिन खेबथाम होनबाय है आंखौ थंबाय होननानै ओरै गिदिंब्ला हस्पिटालावसो रिदिं रिदां बे गोदोनायावहाय एखे चेलेन्ज होदों बे सासे नार्सआ ओरै गारबा बायदि ग्रुबखौ फैबाय आं गन्थङाव आय' बाब्राबाय आङो बाब्राबाय हानाय नङा बे लानो होननानै नार्सआ राजोंबाय बे बुरैया लानो हाथाराहाय होननानै बे नार्सआ सासे बोखारनानै होबाय नैबे होमब्लासो मानसियाखौ ओरै नायहाबबाय बे आङो नै बेबायदि जादों बाबु दा बिनिखायनो आंखौहाय आरोबाव बेनिफ्राय बयननानै आरो खोलानि खथ्रायावहाय दोनहैबावबाय आरो बेयावबो नुबावबायसो आं खिथाजोबनो हानाय नंले एखे हाबाब बाबा गिथाव बाथाव नुबावबायसो आरोबाव मोनसे सिमां